खुलुमबाय बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारिया। गिबि रादाबाव दङ गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि बिथोन बादियै आयेन बेरेखा उन्दै बैसोआव हाबा लाना हमजानाय फिसायनि अनजिमाया मिनिटआवनो बांगासिनो। बेबादि समावनो मोनसे खौराङा सोराङाव फैदों। 24 घन्टानि उनावनो आयेन बेरेखा हाबा लाना हमजानाय सा 24 फिसायफोरा जामिन मोननो हादों। मिथिनो मोननाय बादिब्ला माजुलियाव उन्दै बैसोआव हाबा लाना हमजानाय सा 24 फिसायफोरा जिल्ला बिजिरसालिनिफ्राय जामिन मोननो हायो। 24 घन्टानि गेजेराव सावस्रि चेकआप खालामैनि थाखाय बिजिरसालिया जामिन होयो। पुलिसा हमजानाय फिसायफोरनि साखि एबा फोरमानखौबो नाजावैनि एबा गनायैनि थाखाय बे जामिनखौ होयो होनना मिथिनो मोननाय जादों। पुलिसनि बेबायदि सांग्रांथि गैयै एबा सांग्रां नङैनि थाखाय बिजिरसालिया पुलिसखौ निन्दा खालामो। क'क्राझार जिल्ला गसाइगावनि तामारहाट थानायाव आयेन बेरेखा उन्दै बैसोआव जुलि लानाय फिसायखौ हमनायनि थाखाय गामिनि माखासे आइजोफोरा थानायाव फैनानै दुंहाव थासारि खालामफैदों। मख'नो गोनांदि मैया 3 फेब्रुवारियाव मुक्तार आलीखौ उन्दै बैसोआव हाबा होनाय खाजिनि दायाव पुलिसा हमदोंमोन। मुक्तार आलीया क'क्राझार खरखरीनि। मुक्तार आलीया गोलाव समनिफ्रायनो दर्जिनि खामानि मावबोदों आरो बियो रावबो खाजिजों सोमोन्दो गैया होनना गामिनि आइजोफोरा तामारहाट थानायाव सोमावसारनानै दुंहाव थासारि सोमजिहोयो। जों बयबो मिथिगौ आसाम बिटिआरजों लोगोसे मेघालय रायजो आरो सोनाब बेंगल रायजोनि माखासे ओनसोलफोराव जोंनि बर'फोरा रायजो जाबोनायखौ। सिगांनिफ्रायनो रायजो जाबोदोंब्लाबो बैफोर रायजोनि बर'फोरा गावनि बिमानि राव एबा बर' रावजों फरायनो खाबु मोनाखै एबा खाबु गैया। बेखायनो सोनाब बेंग बर' थुनलाइ आफादा सोनाब बंगआवबो बर' रावजों फरायनो मोननांगौनि गोख्रों दाबि दैखांदों। बङाइगाव जिल्लानि अफैयापुरियाव पुलिसा नंखाय इनकाम सार्टिफिकेट बानायनायनि दायाव सासे सुबुंखौ हमदों। अफैयापुरि पुलिसजों हमजानाय सुबुंखौ रफिकुल इस्लाम होनना सिनायथिनाय जादों। रफिकुल इस्लामा एनुअल इनकाम सार्टिफिकेटखौ रेभिनिउ सार्केल अफिसाव जमा होदोंमोन। बिनि उनाव रेभिनिउ सार्केलनि सासे मावख'गिरिया बे सार्टिफिकेटखौ नंखाय होनना बुङो आरो लोगो लोगो पुलिसनो खौरां हरो। उनाव पुलिसा फैनानै रफिकुल इस्लामखौ हमो। उन्दै बैसोआव हाबा खालामनायनि सायाव बिटिआरनि गाहाय प्रमद बर'नि बिबुंथि। उन्दै बैसोआव हाबा जानाय एबा खालामनाया जोंनि समाजनि मोनसे जेननाय बिथिं आरो बियो मोनसे गेदेर सावबायदि जादों। जाय समाव सोलोंथाइजों समाजा आवगायलांगासिनो बेबादि समावनो उन्दै बैसोआव हाबा लानाय जानाया बांबोगासिनो। बेनि सायाव हाबा मावनो थाखाय गासै समाजारि गौथुम माहारियारि गौथुम NGO बायदिफोरनि मददजों माखासे बिथांखिनि गेजेरजों हाबा मावगोन। बेखौ होबथानो थाखाय पुलिस बिफान, सावस्रि बिफान आरो सोलोंथाइ बिफान जथायै गोख्रोङै गोबां खामानि मावलांगोन होनना बुंथियो प्रमद बर' बिथाङा। रायजोआव उन्दै बैसोआव जुलि जानायखौ होबथानो थाखाय गिबि मन्थ्रिया फिसायफोरखौ हमनो फोसावनायाव माखासे दाय गैयैफोराबो हमजादों नामा? मानोना बेबादि जाथाया तामुलपुराव नुजाथिदों। उन्दै बैसोआव हाबा लानायनि गुबुनफोरखौ हमना लाबोनाय बादिनो तामुलपुर दिमप्लि गामिनि बिनय बसुमतारीखौबो हमनानै लाबोदों। नाथाय हमनानै लाबोजानाय बिनय बसुमतारीया फोरमायनाय बादिब्ला जुलि जानाय समाव गावनि बिसिया 19 बोसोर खावसे जाबायमोन। नाथाय मानो बेबादि हमना लाबोखो मिथिया होनना फोरमायो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।